बिसायख'थिया माब्ला जामारगोन बेखौथ' जों दाबो मिथिथ'वा जिहेतु माने इलेक्सन कमिसन अफ इन्डिया दाबो फोसावाखै जेब्ला फोसावगोन जों अब्ला मिथिगोन खिन्थु जोंनि इउपिपिएल हान्जानि साखाफाराया बेथ' जोब्बायानो आरो बेबायदि जोंना स्पेसियेल साखाफारानि दरखार जाया जोंहा जिहेतु बुथ कमिटि दङ जोंहा प्राइमारि कमिटि दं ब्लक कमिटि दं डिस्ट्रिक्ट कमिटि दं सेन्ट्रेल कमिटि दं जों एनि टाइम माने बिसायख'थि फैब्लानो गेलेनानै देरहानायनि थाखाय जोङो जेब्लायबो साखाफारायानो जानानै थाबाय थाखायो बे जोबनि दानिसिमबो जोंनि हान्जानि सिङाव जों सावरायनाय जायाखै दिनैसिमबो एटलिस्ट आं मिथिया केन्डिडेटनि सोमोन्दै सावरायनायखौहाय आं हान्जानि गाहाय नेहाथारि जानानैसो खामानि मावगासिनो दङ गतिके जोंहा जोंनि इउपिपिएलनि मानगोनां दैदेनगिरिफोर जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सार जोंनि गायसनगिरि आफादगिरि इउजि ब्रह्म सार जोंनि मावफुं आफादगिरि रंग्रा नार्जारी सार आरो जोंनि हान्जानि लेङाइ आफादगिरि गबिन्द बसुमतारी सारमोना बे आयदानि सायाव सावरायगोन बिथांमोना बेखौ फाइनाल खालामगोन फाइनाल खालामनानै जोंना जेब्लानाखि बिजाथिया थिग जाबाय अब्लानो नोंथांमोना फोसावगोन आरो जिहेतु दाबो बिसायख'थिनि डेटखौनो फोसावाखै बिजाथि फोसावनायनि खुनु बाथ्रायानो फैया जेब्ला बिसायख'थिनि डेटखौ फोसावगोन अब्लासो जोंनि हान्जानि बिजाथिखौबो फोसावनाय जागोन पृथ्वीराज नारायण देब बेसखौहाय बिजाथि होगोन होननानै आं खोनायाखै आं नुवाखैबो आं दासान्दि बेबायदि खौरां बिजोंखौ नायनो मोनाखै मैयासो जोंहा ब्रह्म धोरोमनि गिदिर मोनसे हाबाफारि दंमोन बेयावनो आं सासे भलान्टियार हिसाबै खामानि मावहैदोंमोन दा बेवहाय भलान्टियार हिसाबै खामानि मावनायनि थाखायनो आं खौरां बिजोंखौ बेबायदि नायनो मोनाखै नोंथांमोननि खौरां बिजोङाव माबाफोर बेबायदि ओंखारदोंब्ला बियो बिथांमोननि इन्टारनेल मेटार बिपिएफआ सोरनो केन्डिडेट होयो होआ बे इन्टारनेल मेटार बिपिएफआ जायनोखि केन्डिडेट होआ मानो जोंहा जेबो खहा जाया एबारनि केन्डिडेट इलेक्सना जिहेतु जोंहा मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौहाय फिन खनसेबाव प्रधान मन्त्रि बानायनायनिसो मोनसे इलेक्सन बियो गतिके बेवहाय खुनु कन्टेस्ट जानाय नङा जोंनि बड'लेण्डनि मोननैबो समस्ति दरं उदालगुरि आरो क'क्राझार बेयाव एनडिएनि केन्डिडेटआ वाक अभार जागोन दङ बे बुथ कमिटिनि जे प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ लानानै जों मोनसे गेट टुगेदार लादों दा बियो जोंनि एमपि इलेक्सननि मोनसे वार्म आप फ्राय माने जोंना प्रिपारेसना फ्राय जाबाय जोब्बायखौनो होनजाबाय दा जास्ट माने इलेक्सना जेब्ला जायो अब्ला जोङो खोब माने रंजा बाजायै बे इलेक्सनखौ एबार जों देरहानो हागोन बेखौ जों आसा खालामदों फाइनेल लिस्टआ फ्राय माने बियो जोंनि लेभेलाव बेखौ जोङो बुंनो हाया खारन जिहेतु जोंनि केन्डिडेटआ माने मृत्युजोटनि एनडिएनि केन्डिडेट जागोन बेखौ मोनसे कर कमिटिनि गेजेरजोंहाय हयथ' बेवहाय इउपिपिएलनि हाइकमान्डनिफ्राय थागोन आरो बिजेपिनि हाइकमान्डनिफ्राय थागोन आरो एजिपिनि जुथायै सावरायनानै सोरखौ होनाय जायो खम समनि गेजेरावहाय बेखौ फोसावनाय जासिगोन होननानै जोंबो मिथिदों दा बेवहाय हयथ' मिडियायाव एफा एनै लिक खालामग्रोदों दा फाइनालि जोंनि बे फर्मेलि जोंनि दोलोनिफ्राय माने फोसावथ'नाय जायाखै खम समनि गेजेरावहाय बेखौ फोसावनाय जासिगोन होननानै जोंनि दैदेनगिरिनिफ्राय जों मिथिनो मोन्दों नबसरियानि बाथ्राया माने ओरैनो जाय बिथांमोना बिथांखौ एसटि सार्टिफिकेटखौ दाननायनि थाखाय केस होदोंमोन बिथांमोनहा दानजाबाय होननानै हाइकर्टनिफ्राय जे मोनसे अर्डार जाबाय बेखौ मिथिहोदों खिन्थु इलेक्सन कमिसनारनिफ्राय माने एक्जाक्टलि बिथाङा गेलेनो मोनमारगोन ना मोनमारा बेयो दासिमहालागै माने क्लियार जायाखै जुदि इलेक्सन कमिसनारा जुदि बेखौ गेलेनो मोननायनि जुदि माखासे आयेनगत भाबै राहा दङबा हयथ' बिथाङाबो खारन 10 बोसोर एमपि जाबाय हिसाबै निस्सय गेलेगोन आरो जुदि बिथांनि सार्टिफिकेटआ गमामायै जुदि हाइकर्टनि निर्देश मथे जुदि दानजाबाय आरो इलेक्सन कमिसनारजों गनायजानाय नङै जुदि जाबाय अब्ला हयथ' बिथाङा गेलेनो मोनाबो जानो हासिगौ आरोखि दा बेखौ आंबो बे समावहाय क्लियारलि बुंनो हाया हयथ' बेखौ इलेक्सन कमिसनारनि सायाव बे थाबाय जोंनियाथ' फ्राय माने जोंना प्रिपारेसना कमप्लिट दा बेवहाय बिपिएफ दोलोनि स्ट्रंखौ जोङो बिथांमोना जे स्ट्रं बेखौ जोङो एखेबारे माबायदि स्ट्रं जों बेखौ रायजो राजा मिथिखाथारबाय खारन गोबाव सम मन्थ्रि जाबोनाय एमएलए जाबोनाय बे आब' प्रमिला बायद'आ जे प्रकास खालामबाय बेनिफ्राय एकदमबारे क्लियार आरोखि हयथ' माखासे दैदेनगिरिफ्रा माने गेजेर खन्द'नि दैदेनगिरिफ्रा
माने जोबोद स्ट्रं होननानै बुंथिनानै लाबाय थादों खिन्थु प्रमिला बायद'आ जाहैबाय सासे गागि पलिटिशियान गोबाव सम एमएलए जाबोबाय बिथाङाव बिराद अभिगथा दङ दा बिथाङा मिथिगौ बबे समाव माबायदि परिबेसावहाय देरहानो हायो बा जेननो हायो दा बिथाङानो अलरेडि माने फकास खालामखाथारबाय आं इलेक्सन गेलेनो हानाय नंला आरो रुलिं पार्टिया खुब मोनसे क्रुसियेल माने इलेक्सन गेलेगोन बेवहाय माने देरहानायनि खुनु अंख गैया बेखौ जों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ आब' प्रमिलाया गावनि रावजोंनो मिडियानि सिगाङावहाय बिथाङा बुंथिबाय आरो बेखौ बयबो रायजो राजाया नुबाय दा बे हिसाबै जायखि जेखि बुंनानै लाया मानो माने बिपिएफआ जे दिनैनि दिनाव स्ट्रंबाव बेखौहाय माने रावबो फोथाया आरोखि खारन आरो बिथांमोना जे दुरबल दा बेवहाय मोनसेनिफ्राय जों मिथिबावो जे बिथांमोना जे पेनेल लिस्टआव जाय मानसिफोरनि नामखौ लादों बेबो मोनसे फोरमान आरोखि बेनिफ्रायनो जों मिथिबाय जे बिथांमोना खुब दुरबल अबस्थायाव दंसै आरो बावैसो समनिफ्राय जे पेनेल लिस्ट दिरुननायनिफ्राय मानव गेदेर माने खाम्फा बरगयारी बिथांखौ दिनैहाय जोङो मेल मिटिं आरो मिडियाफ्रावबो जोङो नुवाखसै बिथाङाबो एसे आनजायनाय बादि जों मोनबाय आरोखि खारन दा सासे मंगल ग्रहनिफ्राय लाबोदों होननानै आं दाखालिबो बुंदों दा बिथाङा माने हाग्रामानि खिबु थाफाबाय थानायखौ नुदों बेखौ नायोब्ला माने बिथांमोना गोदाव सोराव जाबाय माने लामा आन्दायबाय आरोखि दा बेखौ जों नुदों आरोखि आरो दिनैनि दिनाव बिपिएफनि आइटि सेलफ्रा हाग्रामाखौ एखेबारे टाइगार इज बेक होनलायथारो आरोखि टाइगार होननानै बिथांमोना गावसिनि दैदेनगिरिखौहाय बुंनानै लायो खिन्थु जोंथ' सानो जे हाग्रामाया दिनैनि दिनाव माने हाथाय गैयै मोसा बोराय जों बेखौ रुजुनो हायो आरोखि दिनैहाय आरो नङाबा माने गं बायनाय मैसो बेह्रा दिनैनि दिनाव बिथाङा खुनु बिदि माने गोदोनि बादि जेबो खालामनो हाला बिथांनि सोगोमनायखौबो रावबो गिला आरो बिथाङा सासे आउटडेटेड माने नेता आरो दिनैनि जुगाव हाग्रामा बादि नेताया माने जोंनि रायजोनि जौगालु हाबाफारि लानाय बा जोंनि जे सुबुं सम्पद दानाय बा दिनैनि बे माने खोब माने एडभान्स जे ससाइटि बेखौ दैदेननायावहाय दिनैनि दिनाव हाग्रामानि बे दिन गैला आरोखि खमसे खम जों 80% भटखौ जों आसा खालामनो हादों 80% जों भट मोनगोन दा बेवहाय 80% भट लानानै जोंनि एनडिएनि केन्डिडेट बेखौ जोङो देरहासार खालामनो हागोन होननानै जों बिसास खालामो